चलो बबेथिं नायनो हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय चैनल खुलुमबाय बयनिसिमबो आसा खालाम नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ आं दिनै नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जाबाय दा आङो टाउन थांनो नागिरदों आंजों लोगोसे प्रेसमिता दङ ओमफ्राय दा आं मानि थाखाय टाउन थांनो नागिरदों बेखौ नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थाबानो जाबाय अब्ला नुलांखागोन आं भिडिअआव खोन्थाथ'ला दा आङो दसे उनाव ओंखारलांसिगोन रेडि जाखांबाय ओमफ्राय प्रेसमितायाबो रेडि जागासिनो आं न'निफ्राय प्रेसमिता मोननाव थांसिगोन बेनिफ्राय ज' ओंखारलांसै आरो सानैजों दाथ' नै बिराद अखाबो हागासिनो ओमफ्राय बेलासिबाय आरो बिदिनो टाइमाबो 5सो जाबाय एसे खोमसि जाहांबाय आरो दाथ' गोजां बोथोर फैगौ सानबा गुदुं जाबाय थाब थाब मोनायो बेखायनो जोङो एसे थाब ओंखारलांनोसै दा बिदिबा नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जोबजासे आंबो देखायलांबाय थानोसै जेसेबांखिनि हायो इसेबां नोंथांमोननो अखा दासान्दि बिराद अखाल'थार अखाबाथाय अखा सान्दुंबाथाय सान्दुं ओंखारलायबाय नै आंहा साथा लानानै अखा हानायाव आं प्रेसमिता मोननाव थांनो थाबायगासिनो ओमफ्राय अखायाबो दासान्दि ओरैबायदि ना एकदम नागारनायनि लामाखौनो लाखाया हाबायल' थाखायो ओमफ्राय जेब्ला सान्दुंबाथाय सान्दुं अखाबाथाय अखा जै एबार अखाया बन्द' जाथ'बालाय बिराद गरम जासिगोन एबार थानो हालायै जेब्लाखि आं प्रेसमिता मोननाव फैनानै ब्लग बानायफैया माने दसे समबाबो आं बे आयनायावहाय भिडिअ लाखाथारगोन आरोना आंनि मोनफ्रामबो ब्लगावनो दङ जेला आं बिसिनि न'आव फैनानै ब्लग खालामो अब्ला आं आयनायावहाय बिदि भिडिअ लाखाथारो माने आं मोजां मोनो आरोना ओंखायनो खोमसि नुदों नै बिसिना लामाया दैबाना जायोलै अखा हाबाथाय थांनोसै जोङो टट' गाखोबाय दा आंहाथ' जेबो बुस्थु लायनाङा नै मालायनिसो मालाय पेमेन्ट मोनदों प्रेसमिताया मा फाग्लि आं बाया बेसो बायगोन आंनो बायना होगोन बियो बे दालाय क'क्राझाराव गोदान मल फैदों ना कलकाता मल बेयावहाय आंखौ लांनो नागिरदों बियो ओमफ्राय होनदों आरो मा नांगौ बासिनानै लाबानो जाबाय दामाथ' एकदम ओरैखा मिथिया दा जों थांबाय थानोसै मार्केटआव साथा हमबाय जादों आंजों आं माने बिराद हमनो बाबायमोन स्टिं सिथानो ओमफ्राय आखायावसो लाबायमोन आं थननानै आयै बिराद गेल लेथ्रा मोनोलै अखा हाबा जायगाफोरखौनो इउटुबनिफ्राय मोननाय पेमेन्टजों जमा खालामनानै नोंनि बे इउटुबनि मोननाय पेमेन्टजों प्लास्टार होफैदो आंनो बायना होखागोन ना नोंलाय आयै खर'आव साव दै गोलैखाबायलै आंना नै सिख्लाफोरनि देलायग्रा दखान गस्ला दखान दा नै जोङो ड्रेस नायगासिनो ओमफ्राय लोगोखौबो लोगो मोनदोंमोन लोगोआ केमेरायावनो नाया लाजिनानै ओमफ्राय जिन्सनि स्कार्ट नागिरगासिनो आरो बियो प्रेसमिताया ओमफ्राय गासिबो दखानाव नायबाय मोनाखै ओमफ्राय बोरैबा बे दखानाव मोनफ्लांबाय आरो ओमफ्राय फसायबायबो लाबायबो हिनजावफोरनि नालाय आरो एसेयाथ' गिदिं गिदा जाखायो दखानफ्रावहाय अबेबा फसायो अबेबा फसाया दा नायलांबाय थादो भिडिअखौ मोजां फ्रक सफैथारदों नै फैसा गैथ'आ आंहा दिनै लानो आंहा मालाबा लाफैसै बे एसे बेलेग और दूसरा नहीं है भैया एक ही पीस है आपका 20 इसे पतला ना भी है फोर में डिस्काउंट देना है इसका बात है मा नायगोन नों बाव मा नायगोन जोंनि आबौनि दखानाव औ बाव नायनि मोनफा मोननै ड्रेस मोजां सफैयो एखमबा खलाथ'लाय मोनसे माबा लानो थ'नो थाबाय लाइन फार
दा नै जोङो बिशालावहाय थांनो नागिरदों दिल्ली मार्केटनिफ्राय फैनानैहाय ओरैनो मोनफा मोननै ड्रेस नायलाबायनोसै होननानै माबायदि जेन'बा गोदान गोदान ड्रेसफोरबो फैबाय थायो नालाय फसायबा लानानै फैनोसै नै मोनफैबायानो जोङो बिशालावहाय ओमफ्राय भिडिअखौसो लानो मोनगोन ना मोना सिन्थासो जाखाबाय आरोना आङो मानि सिगाङावहाय आङो फैनायावहाय दाख्लि एसे सिगाङाव केमेरा एलाउड गैया होनदोंमोन आरोना ओमफ्राय दा नै आङो सोंगोरखादों भिडिअ एलाउड दंना गैया आब' होननानै ओमफ्राय आब'आ होनबाय लादो एफा एफा ला एथ'ग्राबबो लानो नाङा होनबाय आरोना ओंखायनो आङो एसे एसे क्लिप लानानै नोंथांमोननोहाय बेफोरखौनो शेयार खालामनो सानदों दा नै बेफोरखौनो नोंथांमोननो शेयार खालामसै आङो एफा एनै गासिबोथ' लाजोबनो हाला ओमफ्राय जोंहा नै आयनायावहाय भिडिअ लालायबाय बेथ' जोंनि हुदाखासै माथो होनबावनो कुर्ता नायनो नागिरदों कुर्ता शर्ट कुर्ति नायनो नागिरदों नाय र' चलो बबेथिं नायनो बारा मोजां मोजां गैयालै माबायदि आं लानो नागिरनाया सिंग्रानावहाय माबायदि लंपेन्ट लानो नागिरामोन नोंलाय फैब्रा 700नि हरो होननाया जिन्स गोलावलाव जों समायनानै समायना थानायाब्रा कार्ग' औ कार्ग' बायदिनो 6 पकेट दं ओरै गोसोम खालारनि बेखायनोथ' मोनगोनदां नागिरबाना मोननाय नङाथाय मोननाय नङालै मोनबाबो बारा मोजां जानाय नङा आरो जेरै नांगौ बेबायदि दा नै जोङो बिथिंजाय गोरलैफोरनि थाखाय ड्रेस नायफैदोंमोन ओमफ्राय ड्रेसाथ' गासिबो मोजाङानो जोबमोन जेबो गाज्रि गैया खिन्थु जोंनो जेबायदि कालारखौ नांगौ गथ'फ्रा जेबायदि कालारखौ गानबा मोजां नुयो बेबायदि कालारा गैयामोन आरोना जोंनो नांगौ बायदि कालारा ओमफ्राय दा जों बेखौनो सानदों लायो ना लाया दङ कालारा खिन्थु एकदम डार्क डार्क आरोना माने ब्लेक मेरन बेफोरखौथ' गानहोआ ना गोसोमखौथ' गानहोआ बेखायनो जों सानबाय लायो ना लाया नायग्रोबाय आरो ओमफ्राय गान दामनायनि थाखायनो नोंथांमोनाथ' मिन्थिखायो मलावहाय गान दामो बेनि थाखायनो आङो भइस डाबिं होनांबाय दा आं भिडिअखौ बावनो फोजोबनोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय